मोनाबिलिनि साहा लोंखांबाय ओमफ्राय इयाव पुरा दै लुनानै बायफार मारिजोब्बाय। आंनि धोन्दियाफोरखौ देखायनो र' नै बेयो आंनि लाइ बिबार बारजोबदोंमोन नै धोन्दिया मासि गिदिर गिदिर जाखादों आरोना। ओमफ्राय नै बेबो ओमफ्राय बियो आभाकाड' ओमफ्राय नै न'निफ्राय लाबोदोंमोन दाख्लै खासिथारा गंगार दुन्दिया ओमफ्राय थाइजौआ जि गोदैखा ओमफ्राय न'निफ्राय लाबोनाय मानामुनि गिदिर फिसा नै जि बरिया जाबोबाय। ओमफ्राय बे मैदुफुल जि बरिया जादों आरोना थाइसिगोन आंनि मैदुफुला। ओमफ्राय नै लाइया जोलै जाबाय बिबार बारबाय फिथाइ थाइबाय। ओमफ्राय नै धोन्दिया बेयावबो जि बरिया जादों। ओमफ्राय इथिंबो लाइ ओमफ्राय इयाव पुदिना दासो गोरलै गोरलै जादों आरोना पुदिनाया। ओमफ्राय नै मा मा गायदोंमोन आङो जि रज'बोगासिनो इफोरबो। ओमफ्राय इयावबो आभाकाड' ओमफ्राय थालिरा दै होबाय थानानै जि बरिया जाबोदों नै। ओमफ्राय बिलाइ गोरलै फैसिगोन दा दै होगासिनो आङो बैसागोबाथाय बिलाइ गोरलै फैयो आरोना। ओमफ्राय नैथि पुदिना दङ पुदिनायाबो नै जाबाबो जाख'नो हाला आरोना जि बुरजा जाखाबाय। पुदिना पुदिना आंनि फुलफोरा एबार बारबोजोबसिगोन आरोना टाइम जाबोबाय बियो गरम बोथोराव बारग्रा। एबार बै फुलफोराव दै लुनोसै आं इफोराव। इथि रानिया लुखांजोब्बाय नै आंनि लाइया फिथाइया गोरा गोरा जाजोबथारसिगोन आरोना जोलै बरिया जाबाय। इथिंबो जि बरिया बारदो बिबारा। ओमफ्राय इथिंबो नै लाफा बिबारा बारजोब्बाय आरो लाफा बिबार गासैबो बिबारानो बारगासिनो सिङावबो गोजौआवबो गथाय। ओमफ्राय बेहा हले रानलांनो हमबाय आरोना। ओमफ्राय गेन्दे फुलाबो एसे एसे ओइ दासो बारहांदो बै गोजा गोजाया बेहा आरो बिबारखौनो थिखांनो हायिनि लुंलांबायसो माथो। ओमफ्राय आङो बेयाव जोगोनार गायदों नै बरिया जादों माथो जोगोनाराबो नै बानलु खेबजां जावायदोंमोन आयु बिलाइया खोबजोब्बाय नै बानलु खेबजां इथिंबो रज'दो हा। ओमफ्राय नैयो अरिजिनेल निमुनला न'निफ्राय लाबोदोंमोन। ओमफ्राय आंनि आलुआ थैबाय बिफाङा नै बुरनो जाबाय बुरनांसिगोन। ओमफ्राय बेयावबो जोगोनार ओमफ्राय इथिंबो नै थास' गायदो ओमफ्राय जोगोनार बेबो जोगोनार ओमफ्राय बानलु फिरिंगिमोन ओमफ्राय नै इथिंबो मैदुफुल दङ। ओमफ्राय बेरायाव जोगोनारखौ मानला होगोन आं बेनिफ्राय। नै बानलुआ इबो फिथाइ थाइसिगोन एबार बानलु फिरिंगि दासो रोदोमहांदो। ओमफ्राय नै बियो बिबार बारबाय फिथाइ थाइथारसिगोन आरोना इयो बिबार बारबाय नै फिथाइनि बिबार बारजोब्बाय मोनजासिगोन बानलु फिरिंगि जि बरिया जाखादो बानलुआबो। आया हासिबखौ लाङाखै आं बावगारबाय हासिब लांनो आया। जेथिंबो बिबार बारजोबना दोङो सिङावबो गोजौआवबो नै बिथिंबो बरिया
फुला दै लुखांजोब्बाय मोनानि खासि बरिया बारदो सानि नेरियारिफोरा सानि नेरिया खुगायानो जालायलाया सानि नेरिया कारेन्ट फैयाखै दिनै कारेन्ट गैया खोमसि जाबाय जोंहा गार्डेना कारेन्ट गैया नालाय खोमसि जाबाय